एक्चुअली लोगोफोर सोरबा बुंदों फैसालिखौ हमबाय सोरबा बुंदों फैसालि नङा माने गोबां फेसबुक इउट्युबाव दा शेयार खालामगासिनो फैसालिनि भिडिअ माने ओरैबायदि थगायदोंनो मानसिफोरखौ दा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना प्रुफ नुगोन माने रेकर्ड फुल डिटेल्स फैबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो हागोन नोंथांमोना नुखाबाय थादो फैसालि ब्रह्मनि गोबां फानि भिडिअ गोबां मिम्स भिडिअ फेसबुकनि गेजेरजों गोबां मानसि शेयार खालामदों नोंथांमोना फैसालिनि रेकर्डखौ खोनासंना ला आङो मोनसे रेकर्ड होनो थांगासिनो दा फैसालिखौ मिडियायाव थगायदों मिडियाखौ प्रप खालामदों बेफोरबायदि मानसिफोरा कमेन्टनि गेजेरजों भिडिअनि गेजेरजों बुंगासिनो दङ दा फार्स्टआवनो नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला अब्लासो बुजि मोनगोन आं भिडिअखौ होनो सानदों फेसबुक इउट्युब गोबां क्रिएटर इउट्युबार गोबां मानसिया शेयार खालामगासिनो दा फैसालिखौ सोरबा मिम्स बानायदों हमजाबाय गुवाहाटीयाव बबेबा US आव दङ बबेबा क'क्राझाराव दङ बेफोरबायदि गोबां बाथ्रा फैगासिनो आरोना भिडिअनि गेजेरजों दा नोंथांमोना नायलां फैसालिया माने थगायमारदोंसोनो आरोना जोङो जितु भिडिअ जोङो कल रेकर्डखौ खोनानो मोन्दों माने ओरैबायदि कमेन्टआव राहरदों फैसालिखौ ओरैबायदि गाज्रि गाज्रि रावजों बुंदों माने जों बुंलायनांगौ खोथा गैया पाब्लिकफोरानो कमेन्टनि गेजेरजों ओरैबायदि राहरदों आरो क्रिएटरफोरा भिडिअखौ शेयार खालामनानै ओरैबायदि फानि बेफोरबायदि माबा बानायना होदों दायो नोंथांमोना मोनसे रेकर्डखौ खोनासंनो हागोन लोगोसे आङो जन गार्जिनि भिडिअखौ होनो सानदों नोंथांमोना गिबियावनो फार्स्टआवनो नायग्रोना लाबानो जाबाय दा बयनिसिमबो फिन खेब गासैखौबो बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय फार्स्टआवनो जोङो कल रेकर्डखौ खोनासंग्रोनि बेनिफ्राय फैसालि ब्रह्मआ सैथो खोथा बुंदों दा थगायदों जोङो नायग्रोना लानोसै दा जाहैबाय पबित्रआबो गथ' दङमोननो ओमफ्राय फैसालियाथ' मिथिखायो नोंथांमोना सानै गथ'नि बिमा बेथ' बुरैबायसो एसे लाजिनांगौमोन आरोना गथ' सानै थालायनानै जे गुबुन हौवाजों खारस'नो थाखा फैसानि लोगोआव माबा बेफोरो उनाव जासिगोन बुंनाया दा नोंथांमोना नायग्रोनानै गिबियावनो ओमफ्राय आं दासो सासे जोंनि गवानि मानसिनाव फन खालामदोंमोन नालाय फुल डिटेल्सआ दा फैबाय मानसिया सोरमार मा खालामो मा मायो एन्ड बिनि सिगां मोनसे खोथा बुंबावगोन फैसालिया खिन्थु समाजजों गेलेदों ओमफ्राय बियो टटेलि ससियेल मिडियानि थ्रुयै बियो माने पाब्लिकखौ थगायदों ओमफ्राय जायखिया नोंसोर अडिअ रेकर्डखौ खोनासंनानै लायोबा मिथिगोन हेलौ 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 दासो खोनाबाय औ खोनाबायना दासो खोनादों आंबो नै मोजां औ ओमफ्राय औ ब्रादार ओमफ्राय थारमाने बुस्थुआ जाहैबाय आंबोथ' खोनादों खोनानाया गवायाव दङ होननानै ओमफ्राय मानसिया मा गवायाव दङ आरो ना गवायाव दंलै गवायाव दं गवायाव दं आच्छा मानसिया मा हाबा जाखानाय नामा हौवायाबो होनबालाय हाबा जाखानायलै हौवाया बे आं दे जेब्ला आइडि हरदों ना औ नोंनो बेयाव सब गामिनि एड्रेसखौ गवा गभर्नमेन्टआव नायगिरबाथाय सब आइडि एड्रेसखौ बिनि गामिनि एड्रेसखौ मोनजोबो आच्छा आच्छा जेराव रुम भारा थादों बे परबरिमाव बे समाव 2013आव आच्छा बे समाव बियो फैनानै सिकिउरिटि मावफैदों बियो आच्छा आच्छा बे सिकिउरिटि मावनाय समाव रुमनि मालिकनो एप्लिकेसन होनांगौना पुलिस फर्म खालामनायाव औ औ औ बियो गावनि न'खरनि आइडि नङाबा बे पुलिस फर्म खालामनो हाया नालाय एप्लिकेसन नंगौ नंगौ होमबासो रुम भारा थानो मोनो ना ओमफ्राय बियो जाहैबाय बे गभर्नमेन्ट कर्ट बाद बानायनायावबो बिदि नांगौ जायो थारमाने आरो जोंनि आसामनिनो प्रुफ नांगौ जायोना आच्छा ओमफ्राय बे प्रुफआव बिखौ गामिनि डिटेल्सखौ मोनजोबो आरो नागिरनानै थारमाने होमबाथ' बे दुनियाखौ जामासो बानायगासिनो बिसोरो US थांदों होननानै थगायदों US गैया इयो गवायावसो सिकिउरिटि मावखाग्रा इयो दा माबायाव मावो रेस्टुरेन्टआव खामानि मावो बियो मानसिया आच्छा आच्छा ओरैनो लोगो मोनखांखाबाय आरो ना नोंसोरो आगोल लोगो मोननाय माने आंनि लोगो बङाइगावनि सोमखोर होननायाव हरदों आङो थारमाने बिसोरलाय आंजों थादोंमोन 2013आवनो सिकिउरिटि मावजाबनाय होननानै बेनिफ्राय आरो सोमदोनाबो हरबाय बिबो आंजोंनो दंफायोमोन बिराद आंजोंनो आगोल लोगो मोनखानाय खामानि मावनायाव होननानै बेनिफ्राय आरो दा बियो दा उमुक थुमुक जागासिनो दं होनना बुंबाय पाहारलिम दङ बिसोरो पाहारलिमखै दङ आच्छा पामुलि होननायखै दंसो थारमाने बिसोरनि पुलिस थानाया माबा गोलैदो कुलुवा गोलैयो कुलुवा गोलैयोना दा बिसोर जेराव दङ इसोर जेखै दङ कुलुवा 20 गोलैयो आरो बिसोरनि पुलिस थानाया आच्छा आच्छा एखेन्सिखै दंजोबो आरो बिसोरो दा गैया थगायदोंसो बिसोरो एख' इउस गैया थारमाने मानसिया मा बेखौ थारमाने होमबालाय हिनजावखौ थारमाने ओरैनो स्केम खालामनानै फासायनायसो ना गावसोर माबायदि जानाय बायदि मोनदों नों जेनेबा
आंनि अनुमानाव बै सेंग्राया बेखौ फास्थायदोंलै औ बेनो जागोन आंनिबा फास्थायदो थारमाने बिनि गोसोखौ जेसे हागौ थारमाने बोनानै खिलायनाय इन्जय खालामनोसो लुगैनाय खालामना लानाय जे औ औ औ औ बिदिसो एख' गैया बियो सेंग्राया इयो खामानि मावग्रासो इयो थारमाने नों हिनजावाबोथ' बुजिनांगौमोन ना सासे मोजां न'खरनि मानसि बियो एफा मोजां आरो बेबो एफा बेबायदि मानसिनि माबायाव गोजावलाबायनाय मानाय बिदिथ' जानो नाङामोन ना बियो बिदिनोथ' दा बेखौबो बिदि खालामबाय आरो दा गोसोखौ फाग्लि खालामनाय रखम जादों बेखौबो मानसिया थारमाने ओरैबायदि जाबावदों जाहैदों थारमाने बिमाया सुइजारलेण्डनि बिफाया एख' नङा इयो सुइजारलेण्ड गैया इयो नै बे एड्रेसाव ना बिनि डिटेल्स गामिखौबो मोनजोबो आं जेराव आइडि हरदों ना बे आइडियाव बिनि गामिनि न'खरखौबो सब मोनजोबो इनि नामा प्रबित बसुमतारि ना पबित्र बसुमतारि औ औ औ औ बिनि गामिनि सब नागिरना मोनजोबो बेयावनो एख' गैया इयो बहासो थायो आसरित मानसिलै एख' गैया इयो 2013 फैनायनि ओरैनोथ' रिपर्टआ फैखादों जोंनियाव गवायाव दं होननानै दा बे आरो जायखिया आं खिथानाय जाबाय आरो दा पामुलि मिरायाखै दं बिसोरो मामुलि ना पामुलि मिरिया कलुवा बिसथाना बिसिना पुलिस थांलै कलुवा सानबेसे जाम्बा बानायनोब्रा मानसिफोरखौलाय सानबेसे जाम्बा बानायनो आंबो दुखु नांदो इदि जाथि न'खर मालायनिखौ सेफायनाया बया नाङोना जायोबाबो बेनो जादों खोथाया जायबाबो एसेबाबो दुखु नाङो निजिनि जाथियानो बेसे रायजो मिजों थांना मा जागासिनो दङ आरो बिदिनो मैया थारमाने गाव आंजों रायज्लायदोंमोन नालाय फैसालिया ओमफ्राय बेवहाय गावबोथ' बुंहरबाय आं ओरैबायदि माबादों होननानै ओमफ्राय आंबो साना हसियानो माखासे बुस्थुखौ एनालाइस खालामा हसिया आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना मैया भिडिअ होदों आङो भिडिअ होदोंमोन आङो थारमाने आं उनावहाय सानफिनबाय आं बुस्थुआथ' माने अनेक बुस्थुखौ आं सानदों आरो गोथौयै ओमफ्राय बिदिथ' जाथावनो हानाय नङा जुदि सुइजारलेण्डनि मानसि मारबा इउ एस ए नि मानसि मारबा ओंखायनो आं दा मोनसे भिडिअ बानायबावदों आं बेनाव स्टेटमेन्टखौ बिदों आङो गैया बिसोरो एख' सुइजारलेण्ड गैया बिसोर बेंगालरबो थाङाखै डाइरेक्ट कर्नाटकआव हरसे थाफैदों कर्नाटकआव हरसे थाफैनायखौ मिथिदों आङो नेटआव नायदोंमोन ना नेटआव नायनायाव कर्नाटकआव माबा नांदोंमोन इनिया रेंक नांदोंमोन ओमफ्राय उनाव गवा बर्डाराव अखानायै फुङाव मोनफैदो बिसोरो गवायाव गवायाव मोनफैनानै बिसोरो ओमफ्राय सुइस अफ आं खालामबावदोंमोन मबाइलखौ इनावबो फन खालामदोंमोन आङो बेनिफ्राय इयाव खालामनायाव गैया सुइस अफ आंखौ हमानो दानिया बेखौनोथ' फनखौनो मानसिया हाबा जाखानायसै आरो ना आरो हाबा जाखानायसोलै फास्थायदोसो बेखौ इनि गोसोखौ फुस्लायनानै फास्थायनानैसो लानाय रखम जादों माबा मोनसे खालामनासो लाबोनायलै इखो जि फस्थायदोसो नङाबा इदिबो गोसो गलिनाय नङाना इबो दा बिसोर सानैजोंनो न'आव थांनानै फट'क बियो न'आव थांदोंबो फट'क लाना फैलायनानै न'आव थांनानै नायामोन एटासआव खारबोदो बिसोरो आं होनदोंमोन एटासआव हरनायावनो लोगो लोगो हमनो हायोमोन बेखौ स्टेसनाव होननानै बुंदोंमोन आं न'खरनि मानसिफोरखौ सिबाखौ फन खालामदोंमोन आं बेखौलाय लोगो लोगोनो हमनो हायोमोन बेयाव मानो इमान गोदाव सोराव दोननांगौ बिसोरखौलाय होननानै जेबो नङा डिटेल्सआथ' लासै लासै फैगासिनोखा बेखौ आरो दुनियाखौलाय सानबेसे जाम्बा बानायनो बिसोरलाय जेबो नङा दे बिसोर सानैखौ गवायावनो दङ गवानिफ्राय गरम खाराखै जागोन दे जायखिया आं नोंजों कन्टेक्टआव थाबाय थागोन दे जागोन दे आंथ' मिथिखादानो हमबाथो मोनखागोनानो जों होननानै जोंथ' खारबोखायाना जोंथ' आरो थाखानाय आउटआवनो होननानै नंगौ जों आरो नायबायसो दं होननानै फैबाय थादों जोङो ओरैनो दे गवायावनो दं नोंसोरो गवायावनो दं आङो आदसा दे जागोन दे फंबाय होनबा दे कन्टेक्टआव थाबाय थागोन दे नोंजों दे जागोन दे अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर बेखिनिसै आरोना दा मा बुंबावनो फैसालिखौथ' आंबो बुंनांगौ खोथा गैया रायनांगौबो खोथा गैया सोरनिबा न'खराव दुखु जादों सोरनिबा न'खराव खुसि जादों बेफोराव हाबसननानै जोंहाबो बुंनांगौ खोथा गैया दा फैसालिनि हासबेन्डआ मोनसे बाथ्रा बुंहरदोंनो माने जायफोरा माने फेसबुकाव शेयार खालामबाय थादोंना गथ'खौबो होफादोंना आरोना भिडिअनि गेजेरजों फट'नि गेजेराव दा सोरबा दायनिगिरि खालामदों सोरबा दायखौ मावदों गथ'फोरखौ होआबानो जाबाय मानो होनबा फेमिलिया बदनाम जायो नालाय दा ओरैबायदि जाहैगोन फैसालिया मावदों दायखौ बेनिफ्राय गथ'फोरखौ मोखांखौ देखायना होयोब्ला स्कुल कलेजाव फरायोना गथ'फोरा लासिसिं जागोन नालाय ओइ नै उमुगनि फैसालिनि फिसाजोफोरा फैसालिनि फिसालायाबो नै बेनो ओरैबायदि गाज्रि बिमाया होननानै माने मान सनमाना गथ'फोराबो थांगोन लासिसिङा सोर जागोन गथ'फोराबो जाफागोन बेनिखायनो फैसालिया दाय मावदों फैसालिखौ हो हाजारसे 100% मानसि सेयार खालामना हो अब्लाबो गथ'फोरखौ होनो नाङा दै गाज्रि जागोन आरोना माने बेफोरो होनाया कमन नङा मानो होनबा ससियेल मिडियायाव बेफोरखौ देखायनाया मोजां नङा
बेनिखायनो बुंबाय गथ'फोरनिखौ होनो नाङा दा फैसालिया थगायमारदों नामा नोंथांमोना प्रुफखौ मिथिखाबाय ओमफ्राय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय बे फैसालिनि बागै मा बुंनो गोसो पबित्रनि बागै मा बुंनो गोसो बबावबा इउएसआव थांनाय 10 करोड़ 15 करोड़ बेफोरखौ बुंनांगौ खोथा गैला मानसियालाय मा फैसाखौ हाजारसे फैसा गोनांब्लाबो माने हौवा हिन्जावनि गेजेराव अनलायनाय गैयाबा सानसे समाव गारलायना थांखायो बेफोरबायदि आरो मा थाखा फैसानि लोगोआव जे खायसे मानसिफोरा जे गारना खारो दा बियो फैसा थासान्दियावबो जे हौवाखौ गारना खारदों दखान होदों माबा होदों मानि थाखाय मा आंखालनि थाखाय खारदों बियो फैसायाथ' एग्रे फेग्रे फैसायाथ' दोनखायो माखौ लुबैनानै थांखाय बिलाय गुबुन हारिनो गुबुन हौवाखौ नागिरनानै हो माखौ नागिरनानै थांखो थाखा फैसा दोङो हौवानियाव मा गैया गासैबो दोङो हौवायानो मोजांखा हौवायानो फैसा खामायखायो माबाखायो सोरबा जब मावो सोरबा बिजनेस मावो जों बुंनांगौ खोथा गैया जिखुनु जाया फैसाथ' दोङो हौवानाव न' दोङो बां दोङो दखान दोङो अब्ला माखौ लानानै हिन्जावा गारनानै खारखौ गुबुन माबाजों हौवाजों गुबुनजों मानो खारखो दा बिहाबो पबित्र नामा बिहाबो गथ' दोंखायोनो बोरै लानो मोनखो बियो बेखौ गथ' थालायलायनानै आजिखालिनि जुगाव माने ओरैबायदि सेन्स जाबोदों सिख्ला मानसिफोरा सेंग्रा मानसिखौ मोननाय नंला खोमालै आरो सिख्ला सेंग्रानि बारा दावराव जाला दानि जुगाव बै हाबा जाखांनायफोरनिसो दावराव जायो मा गोसोजों बिसोरो मिडियायाव नुजाफैयोथाय मोखांखौ लानानै हाबा जाखांनानै गथ' जानानै लाजियाखै बिसोरो भाइराल जानो ओमफ्राय नाम बदनामा सोर थांफायो जों सेंग्रा सिख्लाफोरासो थांफायो ओरै थोरैलै ओरै थोरै होननानै दायनिगिरिखौ खालामो हाबा जानायफोरासो सेंग्रा सिख्लाफोरासो नायना थानोसै नोंसोरनि भिडिअखौ गाज्रि प्राइभेट भिडिअफोरखौ फट'फोरखौ बेनो आरोना दा नोंथांमोना रेकर्डखौ खोनासंखाबाय बेनोसै आरोना दा बुंदो कमेन्टआव हाजासे कमेन्ट खालामदो जायफोरा चेनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालामदो दिनैनि भिडिअ बेखिनिसै बांद्राय बुंला बरिं जागोन भिडिअआ बाय बाय